गुदुङा नै बिजोंनो दा सावसिगोन जों बेखौ बिराद गिदिरखा मथा मथि बरिया बरिया सावगासिनो दा सिबाय अन्थाव बाथाव जोजाबाय नै खिखौसो फुना होलायनांसिगोन सयथिबो लागावनां औवा दानहैनां औवा बेरे खावनो नागिरदों बेरे औवा नांगौ औवा गोथां नांगौ औवा गोथाङाव खानानै सावगोन हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आं सुरु खालामनाय जाबाय ओइ अबाव नांथायब्रा मस्तनि वास बोबा फैलायनो नागिरबावा अबाव नांथायफालाय दालाय दासा गोजोथारसै चला मस्तनि फुरा खोमसिखा हारसिं औवासुं बारियाव फैबाय आं गोजान जाथारो औवासुं बारियाबो ओंखायनो खारदोंसो आं खारबोदोंसो उफाय गैयाना दा दै थाबायबाय जोङो थाबायगासिनो दङ मोननैसो बारा गोजानबो गैला मोनथामसै मिल गैया बारा गोजान गैखाला बुज्राव लामाया हा गोगोम गिदिरखा नै बाहेरायाव दं मासे गुदुङा नै बिजोंनो दा सावसिगोन जों बेखौ बिराद गिदिरखा मथा मथि नै सावग्राया नै होसिगोन बेखौ दा नोगोद साथायाव खाखानाय माथो हनै सिङाव बुरजा दंथारगोनलै ने बुरजा दं नोङो बेखौ लादोल' लागोन र' हाग्रा एवग्रो ओइ द्र'रा मावहैगोन ओंखारबायसो नै दा सुसि ओंखारबायलै हाबोदो समायथ'दो दसे दोनथ'दो र' बरिया सावगासिनो दा जोङो नोगोर गिदिरखा 7थासो थाखागोनदां साइसआव लागाव नै सावग्रायाबो खेबगासिनो दंलायबावोसो बुंनायावनो लेवारा जा गोसा हरनानै दंमोन अहाय एसे भिडिअ खालामलाय लेवार बोखाबायना लागाव लेवार अरफोदों आथिं गारायावनो नै हनै नों बिखायाव बाहैबाय मासे ओरै खेबलाय बरिया लागाव बरिया थालिगाव हनै नोगोर दंलै बिमाबा देन्जारखा नै आयौ बरिया देन्जार बिमाबो सारं देन्जार दं हनै बेखौ सावर गिदिर नागिरदों हनै देन्जार फाग्ला बायदिखालै आयौ देन्जार फिसा हनै 1 2 3 4 5 6 7 8 9थासो दं दा 9थासो दङ 12था दं 12थासो जागोन आयौ जाबखो बै बिमाखौ गावहरबायना बाल बाफैलायबावो बिमा हानाय नंलाथ' बियो दङलै गोगोम बुरजा दं नै बेरे जाग्रा दाना साइडजों दंना ओरैजाय देन्जार गैला थानो हागौदां बिमाया औ बे साइडजों गैला ओंखारजोब्बाय थैजोब्बाय ब्रा बे गैला नै नोगोद जाय जोंनिजों बारायलाबायदोंलै बिमाबो फिसाया गलाबायजोब्बाय आयै फिसाजों लद्रायथारमोन गहोजोब्बायसो नों खननांसिगोनलै खननो नङा बेखौ केरासिन नांबाय बियो बैखौ मोजां हाहरदो लासैनो उल्था बेलथायनानै बैसिम लानानै थांसै मनाखौ आजावदो दे सासे हादो ओमफ्राय देलाय बिगुरसो सामदें सागाबायलै आरोबा आंना मोदोमानो देन्जारखालै बारा सालाबायनो रोंखाया बल जोग्राखायना सिखा नङा मनाखौ नुदो दे मनाखौलाय लाबोखैसो नामा मनाखौ नोंसोरलाय होबायमोनलै आंखौबो होजाबाय आंहा बिमाबो थाबायजाला जेराव मेराव बाजोब्बाय दिदि हरलै खेबसे मोनबाय थाबाय थावा गाबसो जानोसैमोन नै सासे केमेरा अन जानानै दङ र' नों सेन्देल गानदों ओरै फैलाय ओमफ्राय मनाया लानानै
मनायाव फुवारदो ओमफ्राय सासे हाखा हरबाय थादोसै आं बेखौ लानोसै हरदो दे गैलालै जेरै मेरै बारायजोबनाय ना मनायाव थायालै नङा आरो थाया माने बोखानानैसो हरगोन नोंबो थ्रोब सोगोन मनायाव मोनसे औ गुरसे बोखादोलाय मनायाव थ्रोब सोदोलाय थ्रोब जाबाय बाव गैयालै सोनामान लाब गैया नै आइया रंजोबनायसो थांदा मासे माने गेजेराव दं थुदो सौदो जायखिजाया सौदोरा दे नैबावनो दं बेखौ बोरै होखानांगौ एफा गिदिरलाय नै आं जानोसैलै बेखौनो माबाखौनो बोखादोलै आयै उल्था बानायदो डाइरेक्ट सिखायावलाय सिखालाबो मोनसे बे खारनाया ओरैनो एसेल'सो दं मोनसेयाव बेखौ हालाय गोजौ हावदोलै हावदो दे र' बारा बिदि नङा मावनांगौ माबा गगोन गहोजोब्बायसो नोंसोरो नोंना जायासै बेनो दे बे थारखौल' हादो हाबानो जयो बेनो बोबाय थाबायना देनजार गिलिरलै बोरो खेबनि बिदिनो लांसै नामा बास गोगोम देनजार नै खयथासो दं आयु जेरै मेरै साइडजों बारायजोबनाय 20थासो दं दालां बेखौ होलाय खयथा दं 12 13 14 15थासो दं नामा बे जेरै मेरै बारायजोबलाबायनाय थावा लादो थावा ओइ गहोजोब्बाय हनै फिसाखौ हालाबा गिलिरथार सोर गिलिर देनजार फिसा दं मोनबाय आंहा थामब्रेंनो बाल जाम्बासिन गस्ला हाफैनायखौ ओमफ्राय आन्दाज गैया नोंहा हाब ओरैथिंनो गोदोना सिंजों साबदों नै बावबो दं मासे नै बिमाया नै गोसो बावदोंमोन गोदोनाजों ओरै हाबलांदों ओरै फिसिबाय गलांबायना जिङाव थाहैबाय ओरैखौ लानो हालाना मोनायाव सोजाला दा मोनायाव जायगा जाया हजों थ' ओरै लानांसिगोन बोरिसिम थ'दो गनोसै नै गजोबनाय उल्था लादो ओइ बोखानांलामोन बोखाबा दानो गगोनसो बोखानाय माने नै दा गलांसिगोन नै सेरनै जागोन ना जाया होद बारगोन ओइ दायो बख'बासो आन्दाज मोनगोन दानो बबावहाय बासा गिलिर मा गिलिर आन्दाज मोननाय नङा जा गिदिर बिमाबो थ' ओमफ्राय आंबो थाबायो सुदो अरा बेखौ गारदोरा हाबनांगौ जाखो बे हाला गोदोनासो ओइ देनजार गिदिरखा सयथिबो नै देनजार बरिया नै फिसा गोजा नायलाय नै फिसा गोजा बिमायाबो नै होथेजोबनाय फिसा जोबनाय आयै जा फिसाल' बिमा आयै लुथि खनदोलै गलांगोनसै दां बे बिमाबो जा गोजौआ लद्राय खा सयथिबो हनै र' खनजोबखानोसै आं जा गिदिर नै फाग्लासो थासार गिदिरखामोन ओइ साला गोथौजोंसो फैदोंमोन दाउलाय आइ एफा फिसा ओइ गैलामोन मबाइल सेस जासिगौमोनलां ओइ आरो सिबावबाय गैलालै आंना ड्रेसा सिजोब्बाय दिनै बिमाबो नोगोद लेखा नङा आं सेन्देलखौथ' अबाव दोनमारामोन र' खावनोसै दसेल' थादो खावनो नागिरदों दासो होजाबाय सासे फिखुङाव सासेया मोनबाय लाग्राया नायग्राया थेख्ल' नोंसो खावदों बे गोजानाव थानाय बे फिखुं गेजेराव बाहायजादों मोननाय सेन्देला नै बेलाय बेनो जोजाग्रायानो मासे मोनबाय लाग्राया बोखोलाय नायदो देलाय बोखोलाय ओइ बिजाव सिब्र' जालायबाय माबा जोनाय बायदि मोनजागुलायबाय जाखादों लासै लाबोदों सेरनै जागोन दा सेरनै जागोन सेरनै ना सिबाय अन्थाव बाथाव जोजाबाय नै खिखौसो फुना होलायनांसिगोन सयथिबो हाब बावनो खाबा अबावथो फुनदों सानाया एसे गोजौआवसो ओमफ्राय बेवहायनो सानाया बावसो दङ जेराव जोदों बावनो फुनबाय
जाजाजोबलायबाय नै गयथिबो बोरै गस्ला सिङाव हाबफैनायखौ आन्दाज मोनगुलाय जाखो नोंलाय गोदाव सोराव बिसिबांबा गोजानाव सोरबा मानसिया जार बासाखौ नायबावदों सावबायथारियाव नायग्रा बिदो मादि जौ लोंनो ओंखाम जानो रोंफ्रांखो बेखौबो रोङाबानो जायोमोन ना जानोबो रोङाबानो जायोमोन बियो ओंखाम जानो जौ लोंनो थ' दा सायखांजोब्बाय फुरा रेडि जाबाय सुनानै एवनानै जानांसिगौल' मथा मथि सुनानै एवनानै जानोसै माबायदि टेस्ट जायो नायनायसै माबायदि टेस्टि जायो जाजोब्बाय खामफ्रायानो फुरा सेरनै मथा मथि आरोखि गोथांखौनो जानोसै नै बेरेखौ थ' दा एवलाबायनानै रेडि जाबाय नै जानोसै मथा मथि नोंसोरनो जानायखौ देखायलायला आङो नोंसोर लुबैगोन नङाबा दा आं भिडिअखौ एसेयावनो लाखिथ'नाय जासिगोन आइ लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना हो आरो दिनैनि भिडिअनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन दे।